खुलुमबाय जोङो जुमदार कलेजनि स्टुडेन्ट इउनियन बडिनि जोङो गिबियावनो प्रमद बर' सार दैदेननाय बिटिआर सरकारखौ साबायखर बावो मानो होनोबा जोंनि जुमदार कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय जों बिराद गोजोनदों प्रभिन्सियेलाइज जानायाव जोंनि कलेजआ 2008 मायथाइयाव गायसनजादोंमोन थेवबो प्रभिन्सियेलाइज नङामोन दा मैया 28 डिसेम्बर 2023 मायथाइयाव प्रभिन्सियेलाइज जाबाय जों जोबोर गोजोनदों बेजों लोगोसे जोंनि कलेजआव गोबां जौगानांगौ खामानि मावनांगौ दंबावो बेखौ लासै लासै बिटिआर सरकारा जोंखौहाय जों खामानिखौ थाबैनो मावफुंगोन होननानै जों आसा खालामबाय जोबथारनायाव जोङो प्रमद बर' दैदेननाय सार बिटिआर सरकारखौ रोजा रोजा साबायखर बावो गोजोन्थों। खुलुमबाय आं रुनिकाटा कलेज रुनिकाटा फरायसालिमानि भाइस प्रेसिडेन्ट मैया जानानै थांनाय बिटिआरनि सिङाव थानाय जे मोनजिथा फरायसालिमाया प्रभिन्सियेलाइज जादों बिनि गेजेराव जोंनि रुनिकाटा कलेज रुनिकाटायाबो प्रभिन्सियेलाइज जानायनि थाखाय बिटिआर सिएम प्रमद बर' सारनिसिम जोंनि फरायसालिमानि साफ्रोम फरायसानि जानानै गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आसा खालामो फैबाय थानाय समाव जोंनि फरायसालिया जौगालांनांगौनि थाखाय सारा जोंखौ नांगौबायदि मदद होगोन आरो बे फरायसालियाव गोनांथि जानाय जे जोंनि प्रब्लेमफोर बैफोर प्रब्लेमफोरखौ जोंनो सुफुंनानै होगोन होननानै सारनिसिम गुरैयै खावलायहरनाय थाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गाइनोल'जि डेन्टेल इउर'ल'जि डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सन'ग्राफि अटि आइसिइउ एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।